लागोन मोननै लानोसै आरो दे गाननायबाय नोंसिना इखौला नायदो मिथो ओइलाय नोंसिना नै गानना नायनो होदों नोंखौ नै गाननाय बिलि नै बे कालार नहीं चाहिए क्या पक्का ब्लू कलर सुमा बानाय गुरु वो घंटा लग जाएगा मुझे काम में जाने से पहले अच्छा ठीक है ब्लैक लागोन नोङो ब्लैक ही लेके आ जाइए भैया मोजां नंगौना नङा रायजोफोर लोगोफोर कमेन्टआव बुंहरदो लाग्राफ्रा नुवाखै नै सेन्देल गोजा गासैबो सेन्देल जरा जुथा थांनो नागिरदों नै 1600 अ नै 2600 नो सासेनो बे मोनथामखौ लागोन आरो मानसिखौबो नायना ला नै दे ला दे लाना हो दे बिसिबां लानो हायो मोसालायो नै आना दंखायोना जि कालार आंनाबो दङ ओंखायनो ब्लु कालारनि लानोसै आं ओरैबायदि मोजां मोजां जुथा दङ नै नांगौबा बेयाव फै नांगौब्ला फैलानो जाबाय फायलानो जाबाय हेलो मैडम जी ब्लैक आपका आ गया तो करना है क्या छोटा है ट्राइ खालामखांबाय दूंगा आ जा रहा हूं गुफुर लानांगौ ना ब्लु कालार लानांगौ आ जा रहा हूं सोर सोर मा लायो मा बहा थाङो मा खालामो फैयो जाहैबाय बेंगलरनि मोनसे सेन्डेल शपिं ओरैबायदि एभेलेबेल दंखायो नै जोंनि माखासे लोगोफ्रा सिङाव दङ जुथा नायबाय थादों औ आइजोफ्रा नायना लादो देनांहाय फैब्ला बेंगलराव फैयोब्ला फैनानै बायफैनो हागोन ना मा बुङो नंगौ मोजां कालेक्सन एसे खमाव मोनो मोननायालाय एसेबां दाम नङा बेंगलर सिटी नायनो हागोन नोंथांमोन बिथाङा नै मिस्टार सिडि ब्लग सिडि दैमारि ब्लग फैनो हागोन ओरैबो दङ नै गोदान खुलिहां सासे नै फैनो नागिरदों गोदान स्पेक माबायदि नुदों क्रिसमासनि सेन्देल नायनो फैलादोंलाय नै नायदों नै सिङाव नायबाय थादों माखौ लाथ'नाय बेग औ बेसेबां दङ नै जाबाय माखौथो लाखो बेगे मोजां नैखौ लानो नागिरदों मोजां नंगौना नङा नायनानैहाय खोन्थाहरदो औ दखानबो दंलायबावोसो नायनोलाय मोजांमोन भिउआ नायदो नै औ जोंनि न' खाथिनि दखान